नोंखौ गामिसिम दोनहैनो फैनोसै नामा आं? Don't be silly. आंखौ गामिसिम दोनहैनोनो बेंगलरनिफ्राय फैलायनोसै आरो नोङो? जोङो सारा जिउ मैगं खानाय, दुब्लियाव हाबा मावनाय, ना गुरनाय, सम बेफोरबायदि मिनिग्लाबनायखौनोथ' खालामगासिनो। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे भिडिअआव बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक खालामना बेलनि अल नटिफिकेसनखौ अल प्रेस खालामना ला, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेसनफोरखौ नोंथाङा बयनिफ्रायबो सिगांग्रो मोननो हायो। आरो भिडिअआ माबा मोनसे गोरोन्थिफोर जालाङोब्ला नोंथाङा गिबियावनो निमाहा होग्रोबानो जाबाय। दिनै आं मानि सायाव आपडेट लानानै फैदों नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ टाइटेल एबा थाम्बनेल बानायनानै। दिनै आं मोनसे बर'नि मुंदांखा आबुं सावथुन बिथां रोशनि बसुमतारीजों डिरेक्सन खालामजानाय आरो मोन्ना फिल्म्स बेनारजों दिहुनजानाय आबुं सावथुन। बे आबुं सावथुननि टाइटेलानो जाहैबाय गराइ फाख्रि। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ अनसायगोन होनना। बे भिडिअनि कास्टिंफोरानो जादों बर'नि मुंदांखा एक्ट्रेसफोर हेलिना दैमारि, songeena ब्रह्म, गावदां मिथिंगा नार्जारि, माइनाव डक्टर अनजालि आरो बे मुभियाव गोबां बर'नि फावगिरिफोरा फाव खालामनाय नुनो मोनगोन। नोंथांमोना जुदि बे गराइ फाख्रि मुभिनि ट्रेलारखौ दासिमबो जुदि नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैनो हागोन। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होनानै दोननाय जादों। भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो भिडिअखौ लाइक खालामना होलां।